जोबोद माने गोजोनथाव बाथ्रा। दिनै धेमाजि जिल्ला गगामुख नैबे मिसिं कालसारेल भबनाव Dhemaji district committee united Bodo people's फेडारेसनखौ दाफुंबाय। दिनै बे दाफुंनायनि फिथाइ बादियैनो आफादगिरि महरै सन्जय बसुमतारी आरो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै सुनिल नार्जारी आरो सेक्रेटारि हिसाबै गपिनाथ बसुमतारी बिथांमोनखौ लानानै धेमाजि जिल्ला इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेसन बे आफादखौ दाफुंनाय जाबाय। जों आसा खालामदों जे बिथांमोननि दैदेननायनि गेजेरजों जों गासै जिल्लाखौ कभारेज खालामगोन, आन्सलिक कमिटिखौ दाफुंगोन आरो इयुनाव जोंनि हाबाफारि जा इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेसननि जा एम एन्ड अबजेक्ट बेखौ लानानै थांखि बिथांखि बिथां लानानै आवगायगोन। बेखौ आसा खालामनानै जोङो खावलायगोन जे बयबो लैहोर लैहोर जोंनि बे आफादाव जइन जानांगौ आरो बे आफाद दाफुंनायनि अनगायैबो हाबाफारिखौ मदद आरो हेफाजाब खामानि मावनो थाखाय जों खावलायगोन। जोङो खोब माने जोङो भाग्य मोजां बा जोंखौ इसोरा आनान गोसाया अनदों होननानै जों बुंनांगोन। मानो होनब्ला जोङो अनलि जों दिनै देर मास जाबाय आफाद दानाया। बे देर मासाव जोङो गं द' जिल्लाखौ जोङो आफाद दाफुंनो हाबाय। दिनै जों धेमाजि जिल्लाखौबो साक्सेसफुलि दानो फैदोंमोन आरो साक्सेसफुल अलरेडि जाबाय। दा बेनि सायाव जोङो बेखौनो बुंनो सानदों, जोङो धेमाजि जिल्लाखौ एसे सानहरदोंमोन जे बिथांमोना जोंनि अननाय जोंखौ अनो ना अना बा जोंखौ अनसायगोन ना अनसाया, जोंहा मोनसे माने सानखांनाय दंमोन। नाथाय जों फैनानै नुफैबाय बिथांमोना जोंखौ जोबोद मोजाङैनो अनसायदों आरो बिथांमोना बुंनाय बायदियैनो जोंखौ हेफाजाब खालामदों। बेवहाय जोङो दिनैनि जि आफाद, बे आफादखौ जोङो जुग्राफिकेलि जों बानायदों। जुनाइनिफ्रायबो जोङो पार्टिसिपेट खालामबोदों, गगामुखनिफ्राय दङ, नोलोबारिनिफ्राय दङ, सिमेन्ट सापरिनिफ्रायबो दङ। दा जोङो गासैबो जों जुग्राफिकेलि बे आफादखौ दानाय जादों। आरो दिनै जोङो बिब्दि बारा पपुलेसन जों लेंखायाखैमोन, मानो होनब्ला दा दानाय गायनाय फुनायनि सम, मानसिफ्राबो फैनो हाया। जों जा जा बिबानगिरिफोरखौ जों सायख'दों बेजों साफा सानै लोगोआव फैफानानै, थेवब्लाबो जोङो गोबां मोजाङैनो जोङो बेखौ दाफुंनो हाबाय। जोंहा मोनसे फोथायनाय फैबाय जे धेमाजि जिल्लायाबो जोंखौ आलो गोजोनै बरायबाय जोंनि आफादाव। जों जिल्ला दानो हाबाय गोलाघाट जिल्ला, कामरुप मेट्र', नर्थ कामरुप, बेनिफ्राय नलबारि जिल्ला, दिनै धेमाजि जिल्ला, बरपेटा पेनेल जाबाय, बेनिफ्राय जोंहा आरो पेनेल जाबाय नगाव, बेनिफ्राय गवालपारा पेनेल जाबाय, बेनिफ्राय आरो हाइलाकान्दि एन्ड करिमगन्ज बेबो जोंहा पेनेल जाबाय। खालि जों थांनो सम मोनाखै, थांनानै जोङो बेखौ घखना हैबानो, थांनानै मिटिं खालामहैबानो जोबगोन आरो। खोब स्पिडलि नोंथांमोननि बेखौथ' मिनिथावना खोथा। स्पेस बे बर' जाथिखौ बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' जाथिया मोनसे इन्टारनेल पेकेज नङा जे स्पेस थालायलायनाय, बे मोनसे जाथि, बे जाथिया पेकेजजों रिजायजानाय जाथि नङा। बर' जाथिखौ रावबो आफादा बायनानै दोननो हाया। बर' जाथियाबो गावनि साननाय हनाय, गावनि गोहो दङ, बयहाबो गावनि साननानै गावनि मोजांनि थाखाय आवगायलांनायनि जायगा दङ। बे स्पेस सोदोबखौ जाय बुंदों बे सासे मुर्ख। स्पेस होननाय सोदोबखौ जाथिनि माहारियारिनि खोथायाव बुंजाया। बे मोनसे जाबाय इन्टारनेट पेकेज बा माबा मोनसे सिनेमानि पेकेज, बेफोरबायदियाव स्पेस सोदोबखौ बाहायजायो। बे माहारियारि दाफुंनायनि सायाव बे स्पेस सोदोबखौ बाहायनाया गोरोन्थि। जोंना अलरेडि जों दा हाइलाकान्दियाव जोङो सानडे थांगोन, मानडेयाव बे हाइलाकान्दिया जोङो दाफुंनाय जागोन। बेनिफ्राय बरपेटा, बेनिफ्राय गवालपारा, बेनिफ्राय नगाव, बेनिफ्राय 20 आगष्टआव जोंनिया लखिमपुर, बेनिफ्राय हुजायाव जोंहा लिंहरगासिनो दङ, हुजायावबो जों थांनांगोन। बेनिफ्राय जोंहा थाहैबाय इथिं गसाइगाव आरो माबा गसाइगाव आरो धुब्रि, बे मोननैजों मोनसे जोङो जिल्ला बानायगोन। आरो मोनसे जोंहा दंबावो माबा वेस्ट कामरुप, बे वेस्ट कामरुपखौ जोङो एसे जुग्राफिकेलि जों मानसिफोरखौ बुथुमबाय थादों। अलरेडि बिसोरनाबो पेनेल जाजोब्बाय, खालि जों थांनानै बेखेवना हैबानो जोब्बाय आरो। दा जों नामखौ जोङो पेनेल लिस्ट आउट खालामाखै, दा दसे थानानै खालामगोन, मोनगोन दायो नोंथांमोननो जों फोरमायना होगोन। प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सोर सोरखौ लानाय जादों आरो मा मा आफादनिफ्राय बाहागो लादों, बेफोरखौ जों गासैबो दान्दिसेनि उनाव गुवारै जों बेखेवनानै होगोन। दिनैनि बे गगामुख हालामनि मिसिं क्रिस्टि भवनाव मिरुनि दैदेननाय बादि इउनाइटेड बर' पिपुल्स फेडारेसन जि सेन्ट्रेल प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि आरो सिडब्लिउसिनि दैदेननायाव जोंनि धेमाजि हालामनि धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दाफुंना होनाय जाबाय। बे हिसाबै आंखौ नेहाथारि बाबाव होनाय जादों आरो नेहाथारि हिसाबै जों हारिनि थाखाय बे आफादजों थाफानानै जेबायदि खामानि मावनांगौ, बेबायदि मावलांगोन होननानै दिनै थांखि लानाय जाबाय। खुलुमबाय, आंनि नामा सन्जय बसुमतारी। आं गगामुग हालामनि थागिबि। दा दिनै जोंनि मिरु आफादनिफ्राय बर' पिपुल फेडारेसन अर्गानाइजेसननिफ्राय जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव गगामुग मिसिं ख्रिस्टि भवनाव मोनसे आफाद, डिस्ट्रिक्ट आफाद दानाय जायो। बेवहाय आफादगिरि हिसाबै रायजोफ्रा आंखौ सायख'नायलाय दिनै आं प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो जाथिनि जेसेबां जेंनाफोर दङ, माखासे जेंनाफोर जोंबो सुस्रांलांनो हागोन नामा, बेबायदि मोनसे आसाजों जोंबो दिनै बे बड'लेण्ड इउनाइटेड बड'लेण्ड पिपुल फेडारेसनाव जोंबो जयेन जाबाय। दिनैनिफ्राय जोङो जोंनि हालामनि, जोंनि जाथिनि जेसेबां जेंनाफोर दङ, बेखौ सुस्रांनायनि थाखाय जोंबो खामानि मावलांगोन होननानै आं एसेयावनो आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। बड' इउनाइटेड बड' पिपुलेसन फेडारेसन, बेनि पिपुल फेडारेसन, इउनाइटेड बड' पिपुल फेडारेसन नि प्रेसिडेन्ट बिबानखौ आं मोनबाय। बेनिफ्राय आङो जेसेबां हायो जोंनि बर' जाथिनि जेसेबां समयसा दङ, बेफोरखौ जोङो एसेब्लाबो जेंनाफोरखौ सुस्रांलांनो थाखाय बे आफादाव आं दिनैनिफ्राय जयेन जाबाय।